बोरा नोंनालाय बोरा नोंलाय मा लाबोखो बिदिसो जाथारो बेखौ अरख्लाबगोनसो निस्का दे दामदो दे दामलाय दामलाय नै नै न हर न जागोनसै थाम्फैया मैया ना हमना लायदोंमोन बेखौनो दा सायनो नागिरदां नैबेलाय फुख्रि ना मोनबोलायथारदों ओइयाव माने दै रानबोदोंमोन नालाय केनेला गुरना लायदों नियो ना गुरनाया आसुगुरा नायदो एक्ट्रेसलायानो बिदि जाबाय सुबुं नै जायनो नैबे दावदैखौ जाजोबनो हायो बेनोनो आङो फैसा 1000 होगोन जाजोबनो हागोन हागोन ना हाया हा दे चेलेन्ज सानैजोंनो सोर बांसिन जानो हायोनो जाफैलायनो नो जा दे दे जा बेसेबां जानो हागोन खैथा जानो हागोन खोलैलायबाय दा जा दे सोर बांसिन जानो हायो बेनो फैसा 1000 होगोन आंबो जाबावनोसैसो नै मोनजाया नोंसोर मोनजाया दनिसथासोखौल' नाहरदों होथ'वा बेनो माथो बाया रायज्लायनो रोङा दावदै जाबा ना नागिरथारदों संख्रि गाबो लुगैदों जानो लोगोफोर जोंना ब्लग भिडिअ मोनसेयाव मालाबा $1 फैनो नागिरा बेनिखायनो आङो माने गेम गेलेनानै एसे रां खामायबाय थायो आरोना डेलि आङो बर्तमान दायो 1000नि बारा खामायगासिनो दं नोंथांमोनाबो जायफोर गेमाव इन्टारेस्टेड नोंथांमोना गेलेनो हागोन बे गेमनि मुङानो जाहैबाय रामि मस्ट बिदिब्ला फैदो बोरैहाय गेलेयो आं नोंथांमोननो देखायलांसै आं दा गेमनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय आइडि नाम्बाराव थुनानै नोंथांमोना मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामग्रोनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय रिफार एन्ड आनाव थुनानै नोंनि गेम आइडिनि लिंकखौ फेसबुक एबा वाट्सएपआव नों लोगोफोरनो शेयार खालामब्ला डेलि बोनास मोननो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना गाहायाव प्लेनि खाथियाव शप दङ बे शपआव थुनानै रिसार्ज खालामग्रोनानै लाब्लानो जाबाय आं दायो रिसार्ज खालामखाबाय रिसार्जआव थुदो बेसेबांनि खालामनो एड क्लिपआव थुदो बेनिफ्राय नोंथांमोना नैबे नायनो हागोन ड्रागन बिएस टाइगार बेनिफ्राय बिंग दं गोबां गेम दं जेखौ गेलेनो गोसो बेखौ गेलेब्लानो जाबाय आं ड्रागन बिएस टाइगाराव थुबाय बेनिफ्राय आं दायो प्ले खालामसै नोंथांमोना नायदो गेमा दायो स्टार्ट जाबाय लोगोफोर बेनिफ्राय आं दायो टाइगाराव 10 रुपिस होबाय नायनो हागोन नोंथांमोना बिदिनो बुरजा रिसार्ज खालामबा बुरजा एमाउन्ट होबानो जाबाय आं दायो टाइगाराव होनायाव जेनबाय एबार नेक्स्ट टाइम नायबावनोसै आङो बबेथिं होनो नोंथांमोना ड्रागनथिंबो होनो हागोन बेनिफ्राय टाइगारथिंबो होनो हागोन आरोना लोगोफोर जेथिं होनो गोसो होब्लानो जाबाय आं दायो टाइगारथिंनो होबावनोसै र' दायो आङो टाइगारथिं 50 रुपिस होबाय लोगोफोर नायदो नोंथांमोना नै टाइगारथिं 50 रुपिस होनायाव देरहाबाय आङो बेनिफ्राय नोंथांमोना देरहानाय रांखौ उइद्र' खालामनोब्ला उइद्र'नि अप्सनबो दंखायो डाइरेक्ट नैबे बिबार बायदियाव थुदो बेनिफ्राय उइद्र' थुनानै होदो बेहाय बेंक एकाउन्ट एड खालामनांगोन आंना एड खालामखानायखा बेनिफ्राय UPI आइडिजोंबो एड खालामनो हायो आं दा UPI आइडिजों बख'नोसै 2038 गासिखौबो आङो उइद्र' खालामजोबनोसै आरोना लोगोफोर नायदो आङो उइद्र' थुबाय लगे साक्सेसफुल जाखाबाय लोगोफोर ओमफ्राय आंनि मेसेज फैनायखौ देखायनोसै आं नोंथांमोना सोरबा फोथायनाय नङाना बेनिखायनो आंनि फैसा हाबनाय मेसेजखौ देखायनोसै नोंथांमोना नायनो हागोन नैबेहाय 3000 2500 2000 4500 बिदिनो फैबाय थायो आरोना लोगोफोर डाउनलड खालामदो गेलेनानै देरहायोब्ला गोबां फैसा आरजिनो हागोन आरोना लोगोफोर स्मेट नाम्बारखौ जानायखाय दायो लांफैब्रबलायबाय आरोना ओमफ्राय फुजाबाबो फुजायाव मोजां बेरायनो मोनासै दा बेलासियाव दसे फैनोसै हाम्फेजों आंजों हाम्फेया नायनो होनना बुंदों नालाय ओमफ्राय दा नै कालाटार लाबाय एसे खोरखिनि साजाबो बानायनांगौ दङ नै बिथिंसो दोनो आरोना गुदामा बिथिं दङ गुदामाव दा थांगासिनो आं दायो गुदामाव मोनफैबाय ओमफ्राय लानानै थांसै आरोना सिमेन्टखौ नैबे फिसा बेटारि गारिजों लांगोन सिमेन्ट गुदाम कटपुरा उठाबो आगत पुरा सिमेन्ट दंजोबो दालमिया सिमेन्टजों आमुजा सिमेन्टजों हालना खबर मोजां दायो नै थोगासिनो दं
কবে থেকে বসে বসতে সেটা কত দিদারি ভাই বড় ভাইলে না এই তোর সুবিধা দেখবো ওইটা তখন কি করি सिमेन्ट लाबोदोंमोन आरोना दायो जोब्बाय दोनथ'बाय आरो प्लास्टार दंबावो एसे ओइ खै थाखा हाजिरायालाय हाजिरा गैया बा नायदो नाङाखैनोलै माथो नोंसिनि माबा फुननाया कालार फुननाया ओइस केला नांमारदों केला थोस आइफोन सेस गंबैसे हा गंबैसेनि दा मोनायाव आथिं हेबलायलायसै नामा मानसियाथ' मोब्रुं लोंखानायसो दां हा भिडिअ खालामाखैलै नाम्बार वान मास्टार दादा सिनायालै नोंखौ मोखांखौ लाखायाखै आं खिबुखौल'सो लादों डिसक्रिपसनाव ना सिख्लाफोर सोरबा सोरबाफोर फसायोबा डिसक्रिपसनाव नाम्बार होनानै दोनखानोसै होनसै बिराद फैखागोन मेकानिक बावसो मानसियाबो मासाव 50,000 दरमा मोनो बिथ्राया नै एक्सट्रा इनकाम दंबावोसो आरो एक्सट्रा इनकाम जाबजों 70 जायोदां माबायाव काराव लाबथिना बेरायगोन नामा माबायाव पार्कआव आरो फुजाबा बेरायबाय थागोन नामा बुंनो नाङा नाङाखैलै नोंना एसे बुरजा फुनब्रा रब्रा एसे साइड मोनसे ओमफ्राय बारा गोसोमान नङा माथो माबायाबो गुगोल खालामनाया मार गैला बोरमा बेदर हैस माथो दैलाव लाव संदों जुल दोनगोन एसे ए ओंखाम जानो हफ्लायनोसै गोथाव जादों गैया दुन्दिया होलायदों जि गोथाव संखायो नालाय ओमफ्राय मा ओंख्रि दंबावथाय थाइगिरजोंना कारेन्टबो थांबाय फिस नुबाय बोरमा बेदर रोनो बिलाथि आलु होलायदों बिगुमै संनाय ओमफ्राय बिसोरो नै बेरे बासा लादों बेरे बासा नैबे राइस बियार ओइ मेकडलबो मोननै मोनथाम बापरे फुजानि ना फुजाखौ मोजाङै बिदाय हरथारनोसै आं हख्लायनोसै जानोसै आं हख्लायनोसै र' बोरमा बेदरखौ दहाय जाखांबाय खनसे ओमफ्राय दा जागोनसै सुबुं जल्दि गाननोसै थांसै फुजा नायनोसै मामा तुनुस्का फिसाजोखौ जेबो देलाय होआ नालाय जानायावबा गाव संबावासो बिगुमैखौ संहोबावो नै जिरायना जानाय स्टाइला नाय जाखानांगौ जानांगौसो मानसि जायाबा बोल फैयो नामा सोरबा जाबासो थांनानै थागोनलाय जायालासिनो थांनानै थानो हायो आयु सिख्लाफोरा सेंग्रा सासे न' सिङाव हाबै थांबाय दिनै सोरखि मेलाखौ गाखोनांगौ दिनै आंहा गाखोगोन सिख्लाफोरजों गाखोगोन आं लिंहरखादों